लोगोफोर नोंथांमोना मटर गोरानखौ माबादि एवो बेखौ दिन्थिनो नागिरदों। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामालासिनो। स' दा मटर गोरान एवनोब्ला बालाखौ लरायाव होग्रोनानै गुदुं खालामनानै लाग्रोनांगौ, होनब्लासो मटर गोरान एवनो हायो। स' ओंखायनो जोङो दा नै लरायाव जोङो बालाखौ होनानै गुदुं खालामनानै लाबाय। दा बेखौ जोङो एवबाय थादों। बालाखौ एवनानै माने ओरैबायदि गुदुं खालामनांगोन, माने बेखौ दांनो हाया आरोना, दांफ्लांबानो माने थिफुलायनाय बायदि गुदुं खालामनांगोन, होनब्लासो मटरखौ जों एवनो हागोन। दा जों एवबाय था लोगोफोर, गुदुं जानो लागै। दा जोङो नै गुदुं जानायखाय मटरखौ होनो लाबाय। मटरखौ जों होबाय। जों बांद्राय एवसोआ, जों स्लाइटलि ओरैनो एवनानैसो नायगोन आरोना, जानानै माबादि जामारो होननानै। माने जोंबो एवबाय थाखाया, माने दिनैसो एवगोन आरो जोंबो गोदानै। दा जाथ'बाय मटरखौ दा जोङो बालायाव होनानै एरबाय गारबाजों। जों जेबो संख्रि थंख्रि जेबो हालदै जेबो होआखै, जों मात्र एवनानै नायदों आरोना जामारोना होननानै। जेरैबायदि जों दखानफोराव बायनानै जायो नालाय, स' ओंखायनो जोङो दा लकडाउननिबो जेरावबो बायना मोनजाया, ओंखायनो एवनानै नायदों आरो। दा नै बालाया गुदुं जानायखाय मटराबो बेरनो हमबाय। मटरा माने गुदुं जाबाथाय माने हारसिङै बेरबाय थायो आरोना, थुब थुब होननानै बेरो। इनि जोंनाबो बेरबाय थादों, जाहांबाय। एरबाय थाखानांगोन दै लोगोफोर, माने एराब्ला मा जागोन, खामथाबलांगोन आरोना गरमजों। ओंखायनो एरबाय थानाया मोजां। जोंना मटरा जाबाय लोगोफोर। दा जों बेखौ बोखांनो हानाय जासिगोन। माने बोखांना दोनब्लाबो बालाया गुदुं थाबाय थायो नालाय, ओंखायनो बोखांना दोननायावबो माने खामलांबाय थायो आरोना। ओंखायनो जों दा बेखौ बोखांथ'नोसै लोगोफोर, बांद्राय जागोन नङाब्ला। लोगोफोर जामारबाय जोंना मटरा। नै जानायनि उनाव दैखांबाय जोङो। दैखांनानै माने बालाखौ सालिनानै गारनांगोन आरोना। जों फार्स्ट टाइम एवदों नालाय, स' जों जेबो जगार लायाखै, ओंखायनो खानसिजोंनो बासिबाय थादों आरो गरसे गरनै बेबायदिनो। नोंथांमोना जुदि एवोब्ला सान्द्रि लानानै सालिनो हागोन आरो, होमबाना बालाया खनसेयावनो गलांजोबगोन। जाबाय जोंना बासिनायाबो जोब्बाय, आरो खनसे बासिबावनांगोन। जाबाय लोगोफोर, जों बासिखांबाय। नै दाना जानो हानाय जाबाय, माने जोबखांबाय बेबायदि जागोन आरोना, साफा जाबाय। नै जों बेखौ फाननो हानायबो जाबाय। दा जों बेखौ जाना नायनोसै लोगोफोर, नैला माबादि जादों। फैसा गारनानै जास्लायस्लाय जों एवनानै जाबाय आरोना, लकडाउननि जेरावबो बायनाबो मोना नालाय। दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय लोगोफोर। बाय, उननि भिडिअफोराव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन।